दुलिगाव गामिनि रायजो राजाफ्रा ब्रैथि खेब रंजालि बैसागु फोरबो फालिदों। गोदान बोसोर बैसाग अखानि जावरिनाय गोदान बिफां लाइफांनि खिलिनायफोरा सेंग्रा सिख्ला बोराइ बेन्थ' गथ' गथाय बयनिबो गोसोआव रंजानायनि बोदोर जानानै गोदान बोसोरखौ रंजा खुसिजों बरायदों दुलिगाव गामिनि रायजो राजाफोरा। नंगौ बांला 1933 मायथाइयाव बैसाग दाननि 1 अक्ट' जागायनाय लोगो लोगोनो दुलिगाव गामिनि रायजो राजाफ्रा ब्रैथि खेब रायजोनि नब्लाङाव बैसागु फोरबो फालिदों। मख'नो गोनांदि आयदा फारियै फुं समाव बाथौ गुदियाव बावनाय सिबिनाय हाबाफारिबो लानाय जादों। लोगोसे उन्दैफोरा गिदिरफोरखौ खुलुमना बोर बियो आरो गिदिरफोरा उन्दैफोरखौ बोर सारस्रियो आरो गेवलां मेल जुथुमनायखौबो नुनो मोननाय जादों। बे गेवलां मेलाव बाहागो लानानै समाज सिबियारि बिबिसन ब्रह्म बिथाङा बुंथियोदि रंजालि बैसागुआ मावनाय दांनाय गाननाय जोमनायफोरा बिहोमा दं होनना फारियै बुंथियो। लोगोसे संसारनि जोथोन खौसेथि गामियारि थासारिनि संसार जानायनि बागैबो बिथाङा बेंफ्रुनानै फोरमायना होयो। बयबो रायजो राजाफ्रा जोबोद गोजोनथाव। मेन जाहैदों जे जोंनि बे बर' कालसार हिसाबै जोङो गथ' गथ' उन्दैसाफोरखौ जोङो मोसानाय लादों आरो जोंनि आइ आफाफ्रा नुजाफैनानै जोङो मोजां खुंदों।